खुलुमबाय। गिबियावनो नोंथांखौ आंनि बड' भइस इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो सानदोंदि जे नोंथांमोनहा इउटुबनिफ्राय जेखिजाया भिडिअखौनो माब्रै जेबो एप्स गैयालाबानो गेलारियाव बोरै डाउनलड खालामनानै लानो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां। नोंथांमोना जेखिजाया भिडिअखौनो जेबो एप्स गैयालाबानो इउटुबनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा इउटुबाव सिगांग्रो थांग्रो। इउटुबाव थांग्रोनायनि उनाव नोंथाङा जेखिजाया भिडिअखौनो डाउनलड खालामनो थाखाय आं नोंथांमोननो मोनसे जेखिजाया भिडिअखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिनो सिगांबाय। आं नैबे भिडिअखौनो नोंथांमोननि डाउनलड खालामनानै दिन्थिनो सिगांदों। बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। नोंथांमोना बेवहाय नुदोंना शेयार, नोंथांमोना शेयाराव थुखांनायनि उनाव बिदि पेज ओंखारबोगोन। बिदि पेजनि ओंखारबोनायनि उनाव नोंथांमोना कपि लिंकआव थुना हो। बेखौ थुखांनायनि उनाव नोंथांमोना बेगाव थां। बेगाव थांखांनायनि उनाव गुगोल क्रोमआव थां। बेनि उनाव सार्च खालामनानै हो सेभ फ्रम नेट। सार्च खालामनायनि उनाव गोजौनि लिंकआव थुना हो। नोंथांमोना नुबाय जे बिदि सार्च खालामखांनायनि उनाव इन्टार द URL होननाय दं। बेहाय नोंथांमोना जि भिडिअनि लिंकखौ कपि खालामदोंमोन बे लिंकखौ बेहाय पेस्ट खालामनाय। पेस्ट खालामखांनायनि उनाव भिडिअआ फैबाय। जे नोंथांमोना बे डाउनलड नुदोंना, बे डाउनलडआव थुना होबानो बे भिडिअखौ नों डाउनलड खालामनानै लानो हागोन। जुदि भिडिअआ बिदि जादोंबा नैबे मोनथाम डट नुदोंना, बाव थुना हो। डाउनलड दं, डाउनलडआव थुना होफिनबानो डाउनलड, बे भिडिअआ डाउनलड जासै। नुबायना नोंथांमोना बोरै इजियैनो इउटुबनिफ्राय जेखिजाया भिडिअखौनो डाउनलड खालामनानै लानो हायो। नोंथांमोना दा नायनो हासिगोन गेलारियाव बे भिडिअखौ डाउनलड। बे भिडिअखौ नोंथांमोना गेलारियाव नायनो हाबाय। नुबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जेखिजाया भिडिअखौनो बोरै गोरलैयैनो नों जेबो एप्स गैयाबालानो गोरलैयैनो नों डाउनलड खालामनानै लानो हायो। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे कमेन्ट खालाम। जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला थाबैनो साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुना हो, जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअखौ सिगांग्रो मोनग्रोनो हायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।